लोगोफोर दासो बे भ्लगाव फैगासिनो बेफोरनो जासिहरनाय थाबाय दिनै ओंखारफैलायबाय आरो ना गोदान भ्लगाव थ' लोगोफोर माने दिनै जों गामियाव वाटार साप्लाइ दोनो फैगोन आरो ना बेयाव माने दसे भिडिअ लायनोसै वाटार साप्लाइ दोनायाव माबायदि जायोमोन भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर थ' लोगोफोर भिडिअखौ नायदो माबोरै जायो दिनैनि वाटार साप्लाइ दोनाया माने दोनो फैदो आरो ना जों गामियाव थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो थ' लोगोफोर इयाव माने गंसे सोहरखांबाय आरो ना पाइपखौ माने गंसेयाव 20 फुट खरि दं खोमालै लोगोफोर न' खानसे हरगोन माने गंसे सोनायावनो माने दैया ओंखारबाय आरो ना लोगोफोर जोंनियाव ओमफ्राय माने जोंनावथ' न'खर न'खर बोरैबाबा माबा दंखायो आरो ना दंखल दङ ओमफ्राय मटरफोर दंलाबायो आरो ना न'खर न'खर ओमफ्राय बेयाव माने बोरैबाबा बै दै गैयि जायगाफोरावसो होनांगौ आरो ना बेफोरबायदि लोगोफोर माने बबेबा जोंनि बाक्सायावनो माने दारागाव साइडफोरखि माने दै मोनाना बिसोरनाव माने जोबोद खस्थ' दंखल दोनो हाया अन्थाइ गोजाना बेखायनो माने बेफोरखिबो होथाव जायो आरो ना दा होबायबो जानो हागौ माने गैयामोन आरो ना दाथ' होगासिनो ना बोजोंबा बोजोंबा नै इयावनो जालायगासिनो आरो ना बिदिथार जालायग्रायाबो थिखांनोनो हाया मावनो हाया बिदिथारना मानसिया थ' लोगोफोर आं माने भिडिअखौ दिनै बिखौनो लाबोबाय आरो ना माने आं भिडिअ बानायनाय जाथाराखैमोन जालाय होनायाव एसे टाइम लायो आरो ना लोगोफोर ओमफ्राय जालायखांनाथ' माने दै सोनायाव दसेनो जायो माने लोगोफोर जालायनायल'सो अलपमान टाइम लायो आरो बेयावनो एसे गोबाव लाबाय ओमफ्राय दै ओंखारबाय खोमासो ना गंसेल' सोनायावनो खै फुटसो दंबा इयो बियो ना 20 फुटाव ओंखारदो गासैजोंना 180 Mau boleh? Sir ya? Sir ya? Sir? Sir ya? Apa yun? गंसे सहरगासिनो आरो ना लोगोफोर दा नै ओंखायनोथ' माने साइडआव फैबाय माने दै अन्थाइ ओरै सोरखियोना बेखायनो माने साइडआव फैबाय आरो ना जोङो गंसे सोबावसिगोन बेयाव bisa sih naman deh kalau kita film video share ना माने भिडिअ गोदान लोगो खालामबाय थाला माने ओरैनो दसे लाखिदोंमोन आरो आं न'निफ्राय फैनानै दैया ओंखारगोन आरो ना लोगोफोर लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामना लोगोफोर भिडिअखौ बांद्राय बानायनो मोनाखै आरो ना नोंथांमोननि सापर्ट मोनगासिनो माने भिडिअखौ बानायबाय थानो हागोन आरो ना लोगोफोर बाय बाय उनाव लोगो मोनफिनगोन